मानगोनां प्रमद बर' सारनिसिम जोंनो मुंख्लं नखरनिफ्राय गुरै खावलायनाय थाबाय जाहाथे नोंथाङा नैफोर मुंख्लं नखरनि सायाव एक्सन लायो नोंथाङा सानसे समाव बुंदोंमोन जे राजा लामा होबथानायाव माने थैनाय थांनायफोरखौ माने अनार होनांगोन नङाबा जोंखौ अभिशाप होगोन होनना बुंदोंमोन नोंथाङा बै बाथ्राखौ गोसोआव दङ ना गैया नोंथाङा एसे गोसोआव ला आरो मुंख्लं नखरखौ एसे नाय नङाबा नै फैबाय थानाय समाव नोंथांनि सायाव जों एक्सन लानाय जागोन आरो जों नङाबा जों जोंबो केन्डिडेट होनाय जागोन जों फैबाय थानाय समाव ओरैबायदि जाबाय बै समाव इउजिग्रा ब्रह्मआ बिथाङा मोनसे माबा होदोंमोन सार्टिफिकेट होदोंमोन बेफोर सार्टिफिकेटआ दिनैसिम मुल्य गैया नामा दिनैसिम माने बिथांमोना जे गारना दोन्दों बै सार्टिफिकेटनि मुल्य गैया नामा दिनै फरायसा आफादाबो बै बुस्थुखौ एसे नोजोर नांगौमोन मानो दिनै गारना दोनखो मुंख्लं नखरनि मानसिफोरखौ दिनै जों थाङोबा प्रमद बर'आ सासेबो मानसिखौ अनार होआ जे माने मुनिफ्राय दों मुनि मा माने बिखौ सिनायनो मोना ओरैबायदि सानसेबो जोंजों जनानै रायलायाखिसै बे प्रमद बर' बिथाङा ओरैबायदि दिनै थैनाय थांनायखौ लानानै गाव गारियाव देरला जबाय रावखौबो सिनाय मोनला बिथाङा जों फैबाय थानाय समाव ओरैबायदि शिक्षा होगोन जों मुंख्लं नखरारिनिफ्राय नुजाफैनाय लोगोसे रायजो राजाफोर बहुद दुखुनांथावना बेबायदि समाव जोंनि नखरनि मानसिफोरा आगोलाव आसाम डिफेट 50-50 बिनायाव थै दान होदोंमोन रक्त दान होदोंमोन बेबायदिनो बहुद आन्दलन खालामबोबाय खालामनानै जोंखौ गामिनि मानसिफोरखौ बेंग्रा बेंग्रि खालामना दोनदो दा बिनिफ्राय मा खालामगो बिसोरो बिटिसि सुक्ति खालामबाय बिटिआर सुक्ति खालामबाय बिनिफ्राय इलेक्सन गेलेबाय इलेक्सन गेलेनानै गावसोर गादिफोराव जिरायना दङ आरामसे खिन्थु जोंनि नखरफ्रा मा जाना दङ दा जोंथ' दा बहुद माबायाव जाना दङ दा जों जेरैबो धरना होबाबो जोंनि बाथ्राखौ खोनासङा लिडारफोरा दिनै जे बिटिआर सुक्ति जानायावबो बिथां प्रमद बर'आ निजिनि खुगाजोंनो बुंदोंमोन जे थैनाय मुंख्लं नखरफोरनो 5 लाख अनसुंथाइ होगोन होननानै दिनै खिन्थु जों दिनैहालागै जेबो नुनो मोनाखै मानो होनबा दिनैनि कारणे जों निउसावबो नुवाखै जोंनि मुंख्लं नखरनि माबाफोरखौ जोंखौ खिथियाखैबो मबाइलावबो जे नोंथांमोननो जों ओरै होगोन होननानै खिन्थु जों बहुद दुखु नांना दङ दा खिन्थु निजिनि खुगाजोंनो बुंदोंमोन इलेक्सन माबायाव खाथियाव होगोन होननानै खिन्थु होगोन होननानै কৰিবলৈ যাই আছো কৰিম আৰু হ'বলৈ যাই আছে যাওঁতে 5 বছৰ গুচিয়ে যাব এতিয়া কিন্তু আমাৰ ফালে একো চাৱা নাই नायनांगौमोन जोंनि नखरफोरखौ दिनै जोंनि गामिनि बेंग्रा बेंग्रि बे आन्दलन थैनाय समाव जोंखौनो लानानै बिसोरो बिटिआर सुक्ति खालामना दा गावसोर गादियाव जिरायना दङ खिन्थु जोंनि नखरफोरा मा जागोन जों जेथिबो थांनो हाया जादों दा जों मा खालामगोन बेनिखायनो जों दिनैनि बेलायाव जोङो बेबायदि बे दुर्गा फुजानि प्रांगणआव थानानै जोङो जोंनि तामुलपुर हिसाबै जोङो मानसिफोरखौ लिंना लाना फैनानै जोङो बे मोनसे प्रजेक्ट मोनसे बनायनायसै जेन मिडियानि जुरिदैनो बिथांमोना जुदि नायनानै माबायाव देहायाव लगाय लानानै जुदि निजिनि हारि होननानै जुदि अननानै डिसिसनफोरखौ लायोब्ला जोङो माने मोजां मोनगोन खिन्थु बेफोर डिसिसनखौ लायाबा जोङो अनागित दिनाव जोंनि कारिमक्रामा जों गोलाव खालामगोन होननानै जोङो मोनसे आखा लादो आरो जोंनो मोनसे रिप्लाइ होनांगोन आरो बिथांमोना मा बुंदो बे समाव मा होनो भेरिफिकेसन फैनायाव बिसोर बुंदो मा पस्टमर्टम आरो माबा नागिरदों बै 90-80 समाव जोंनि मानसिफोरा मबा मेटका सिङाव थैना दोङो बिथिबो दुमदुम दाव बिथिबो दुमदुम दाव बिथिबो सिलाइनि गुलि बिथिबो बमानि गुलि जों मुथि मोनगोन बेफोर भेरिफिकेसनखौ जों थानायावबो थांनो हाया नलबारियावबो थांनो हाया बे समाव नलबारिमोन बे थांनो हायैनि जाहोनाव जोङो बेफोर भेरिफिकेसनखौ मोनाखै आरो बिथांमोना बेफोरखौ नागिरदोंबा बै क'क्राझारावबोथ' मोनगोन क'क्राझाराव मानो बनायना दोनखो बेफोरखौ सुइट बनायना दोननायफोरखौ बिथांमोना जुदि अन्ध बिश्वासबा जोंनिफोराव बेयाव नायबानो मोनजोबगोन सब बनायना खानाय दोनखायो आरो जोंनियाव बहुत मानसिनाव गैयाबो जानो हागौ आरो बहुत मानसिनाव दोङो खिन्थु जोंनि नखरनि माबाया मुंख्लं जानाय नखरा खिन्थु आन्दलनाव मुंख्लं जानाया खसा खोथा आरो बेफोरो नंखाय नङा आरो बिथांमोना जि डिसिसन लादो आंनि मथेबा बिथांमोना जोंनि मुंख्लं नखरखौबो मोजाङै नायनांगौ गावनि होननानै गावनि हारि होननानै आं बेखौनो कामना खालामनानै मिडियानि थ्रुयै बिथांमोनखौ खबर मोनगोन होननानै आसा खालामना जाबाय मुंख्लङारि नखरनि जि थांखि बे थांखि बादियै जोङो खामानिखौ मावफुंनो थाखाय जोङो आखायाव लादों
दा बे आखायाव लानाय बायदि खामानिखौ जों जा नायगासिनो दङ जोंनि गोबां रायजो राजाफ्रा मुंख्लंआरि न'खरफ्रा दिनैसिम सरकारनि खोथा होनाय बादि जोङो जोंनि मोननांगौ एबा सरकारा फोसावनाय बादि 5 लाख रां बे रांखौ दिनैसिम गोबाव सम नेनानै दंबाय थायो नाथाय रावबो मुंख्लंआरि न'खरफ्रा दिनैसिम बे 5 लाख रांखौ मोननो हायाखै दा बिथांमोना राजनितिक भाबै जिबायदि बाथ्राखौ बुंनानै लायो बिथांमोना ओरैबायदि बुङो जाय मुंख्लंफोरनि थैजों बिटिसि एबा बिटिआर बा बिएसि दाजादों नाथाय बिथांमोना राजनितिक भाबै बेबायदि खोथाखौ बुंनानै जोंखौ सान्थि होनाय बायदिल' खालामबाय थादों नाथाय बिथांमोना गाव गावनि बुंनायनि जि मान मर्यादा एबा जबान बेखौ बिथांमोना लाखिबोआखै दिनै गोबां जोंनि मुंख्लंआरि न'खरफोरा बिथांमोननि बा सरकारनि खोथा होनाय बादि गोबाव सम नेनानै दङ बिथांमोना गोबां बर' बिमाफोरानो दिनै दुखुआव दङ दिनैसिम मेगन मोदैया जोबाखै बर' बिमाफोरनि दा सरकारनि जि खोथा होनाय आरो बड'लेण्ड दाबिनायनि मुङाव जि न'खराव थैजानाय बिसि फिसा बा बिमा बिफा दा बिनि थाखाय गोबां दुखुआव दङ आरो फारसेथिंजाय सरकारा जिखिनि 5 लाख रांखौ होनो ओंखारदों बे रांखौबो दिनैसिम होआखै नाथाय बिथांमोननि जि बुंनाय जबान बे जबाना सरकारा जबानखौ लाखिनांगौमोन दा बिथांमोना ओरैनो खुगाजोंल' बुङो दा बिथांमोननि बुंनाय मथेबा जोंबो फारसेथिंजाय थुलुना खालामनो नागिरो जुदि बिटिआर एबा बिटिसिआ मुंख्लंफोरनि थैजों जुदि दाजानायब्ला बे बिटिआरआ मुंख्लंफोरनिसो जानांगौ अब्लासो जोङो मानिनानै लानो हागोन बिथांमोना ओरैनो राजनितिक भाबै रायजोखौ दमन खालामनाय एबा बुजायनायनि थाखायल' मुंख्लंफोरनि थैजों बिटिआरआ दाजादों होननानै बुंबाय थाबाल' जानाय नङा खोथाया थारमाने बिथांमोना मा खालामनो सानदों बेबायदि खोथाखौ बुंनानै जोंखौ सान्थि होनो सानदों नामा बिथांमोना मुंख्लंफोरनि मुं लानानै बिटिआरखौ बेरा होनाय बायदि बेरा होनायनि सिङाव आबाद मावनाय बायदि बे बेरानि सिङाव बिथांमोना डेभेलप खालामनाय बायदि नाथाय बे बिथांमोना जोंखौ बेरासो जेन खालामदों आरोखि थारमाने मुंख्लंफोरनि थैजों जुदि बिटिआरआ दाजादोंबा मुंख्लंफोरखौ मा खालामदों बिथांमोना जोंखौ बेरासो खालामदों बेरानि सिङाव बिथांमोना आबाद खालामदों थिग बेबायदिसो बिथांमोना खालामगासिनो दङ दा बेखायनो जोङो मुंख्लंआरि न'खरफोरा जों गोबाव सम मानिनो हाया बिथांमोना जेरैबायदि खोथा होदों बेबायदि लेखानो जोंनो 5 लाख रांखौ थाबैनो होनांगौ आरोखि जों बेखौ दाबि खालामो दा जोङो सार्भे खालामनाया बोसोरसेनि गेजेरावनो जाबाय जोङो जिथु लिस्ट दङ क'क्राझाराव 2626 जननि बे 2626 जननि लिस्टआ एक्सुवेलि जोङो खालामब्रबनाय लिस्ट नङा बियो अफिसाव थाखानाय आरो जों बेखौ बे लिस्टखौ जोङो गेजेर ससेयाव द्रप थानाय समाव जोङो लिस्टखौ बुथुमनो हायाखैमोन नाथाय बे लिस्टखौ जोङो आरटिआइ खालामनानै 2626 जननि लिस्टखौ जोङो मोननो हानाय जाहैबाय बे 2626 नि मादाव सोरबा सानैसो एनडिएफबो जानो हागौ सोरबा सानैसो बिएलटिबो जानो हागौ नाथाय गासै 2626 जन लिस्टआव जोङो मोननाय जादों आरटिआइ खालामनानै दा बे लिस्ट मथे दाख्लै थांनायसो मास मोननै मोनथामसोनि सिगाङाव बिथांमोना थानायाव भेरिफिकेसन खालामनो हरनाय जादों बे भेरिफिकेसनावबो थानानिफ्राय जोंखौ बुंदों जे पस्टमर्टम रिपर्ट पुलिस रिपर्ट बे रोखोमनि नांगौ होननानै नाथाय जोङो पस्टमर्टम रिपर्टखौ साफ्रोमबो होनो हानाय जायाखै मानोना बिनि मानसिया बेलेगनि मानसिया बेवहाय जेनेबा क'क्राझारनि मानसिया बाक्सायाव बाक्सानि मानसिया लखिमपुराव बे रोखोमनि गोबां रोखोमनि माने पुलिसजों हय गावथारजादों बुथारजादों बा सोमावसारनायाव थैदों दा बे रोखोमाव जोङो पस्टमर्टमखौ जोङो होनो हानाय जायाखै बिनि अनगायैबो जोंनाव लादगावरानि प्रमान पत्र दङ जोंनाव सिगाङावनो सार्टिफिकेट दङ एबसुनि सार्टिफिकेट उरखावगोरा ब्रह्मआ होखानाय सार्टिफिकेट एबसुनि दङ आरो बिनि अनगायैबो आसाम सरकारा जोंनो 1 लाख आगोलाव होखांबाय बिनि सेंसन लेटारा जोंनाव दङ गासिबो प्रमान पत्रखौ जोङो होजोबनो हानाय जादों नाथाय बिथांमोना मोनसेल' खोथा बुंदों जे पस्टमर्टम रिपर्ट बा पुलिस रिपर्ट नङाबा जानाय नङा नाथाय बिदि बुंनानै मा जानो जोङो जुदि मुंख्लंआ आन्दलनाव जाथारमारदोंब्ला बिथांमोना हेड अफिसनिफ्राय क'क्राझारनिफ्राय फैनानै पुलिस लानानै हयथ'बा लादगावरा लानानै जोंनि न'खर जिहेतु एड्रेस दंखायो बे एड्रेस मथे बिथांमोना न'खर हाबनानै नंगौ नङाखौ माने सोङैब्लानो बेनो मोजां भेरिफिकेसन जायोमोन नाथाय थाना हरनानै पुलिसफोरा गावसिनि गोसोबादि खालामनायखौ जों नुदों आरोखि दा जोङो चिफ सारखौ जोङो खनथामसो थांबाय बेबायदि रायलायनो जों मोनाखै सानसे समाव जों लोगो मोनदोंमोन बेवहाय बिथाङा मा होनदों जोंखौ माने सम गैयै मोनसे माबा देखायदों थारमाने जोंखौ थांगोन होननानै मिथियाखैमोन बेनिफ्राय बियो दिल्लीयाव थांनायनि आथुर जादोंमोन बे समाव जेबो खोथा बियो होआखै बेनिफ्राय भेरिफिकेसन खालामनाय समावबो थानाया पस्टमर्टम बिनाय समावबो जों बेखौ खिन्थानाय जादोंमोन नाथाय चिफआ
लिरनानै हो होननानै बुंनाय जादों आरो जों माखौ लिरनानै होनांगौ जोङो लिरनानै होबाय बेखौनो लाट गावबुरानि जिथु प्रमाण पत्र थैनायनि दिन थारिखखौ जों होनाय जादों बबे जायगा बेखौबो जों थंख' होनाय जादों बेखिनि आरोखि जोंनि तामुलपुराव बाक्सायाव 468 468 गासै मोननो गोनां दंबावो तामुलपुर हिसाबावबो जोङो 130 जन तामुलपुर हिसाबाव जोङो 130 जन दङ गासै बाक्सायाव मिलायनानै 468 468 बेखिनिया मोननो गोनां दङ